दिनै पलिटिक्स उइदिन पलिटिकेल पार्टी पलिटिक्सआ पलिटिकेल पार्टीफोरनि गेजेराव जायोब्ला आलादा खोथा बखिलायनाय ब्लेम होलायनाय नांलायलायनाय डिबेट जालायनाया बियो कमन फिचार्स पलिटिकेल पार्टीफोरनि थाखाय नाथाय जोङो साननांगौ बाथ्राया बे जे एबसुआबो मोनसे नन पलिटिकेल एक्स एनडिपिआबो मोनसे नन पलिटिकेल आफाद। Hello everyone, once again welcome back to the channel जिबि ब्लगाव नोंथांमोन बयखौबो फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय। लोगोसे आसा खालामदों इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजाङै मोजां दं। स' लोगोफोर दिनै आङो मोनसे नोंथांमोननि सिगाङाव जे आथिखालाव सोलिबाय थानाय डिबेटनि फारसे भिडिअ लानानै फैदों। स' भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांदो। गगा मोननाय गाराङा गगा मोननाय खोनागोन गाइसमोन। एक्स एनडिपि इउनाइटेड फरामनि आफादगिरि उदालगुरि डिस्ट्रिक्ट कमिटिनि मानगोनां आदा दि हारिमु आरो दुलाराय बर' फरायसा आफाद अल बड' स्टुडेन्टस इउनियन बर'नि मोनसे बेकबन अर्गेनाइजेसन बा गोथार आफाद बेनि गेजेराव आथिखालाव माखासे डिबेट सोलिगासिनो दङ आरो बे डिबेटनि गेजेरजों जों रायजो राजाफोरा माखासे कनफिउसाव थादों बेखौ आङो मिथिनो मोन्दों। माखासे गामियाव बयनिबो खुगा खुगा रायलायलायबाय थानायाव दा जाहाथे सारमोना बे कनफिउसखौ गावजों गावनि गेजेराव क्लियारिफिकेसन लालायनानै मोनसे फोजोबनायनि लामायाव फैयो बेखौसो आं दिनै आर'ज गाबनारदों। दि हारिमु आदाया एक्स एनडिपिनिफ्राय सासे ग्रयिं लिडार जाखांफुबाय थानाय सासे दैदेनगिरि आरो फारसेथिं दुलाराय बर' फरायसा आफादखौथ' मिथियै रावबो गैला। मोनसे जाथिनिनो मोनसे बिराद गिदिर आफाद बेयो। दुलाराय बर' फरायसा आफाद होनोब्ला बेनि आन्दाराव गासिबो गोलैजोबो। गासैबो बर' सुबुंफोरानो गोग्लैयो। गासैबो बर' सुबुंफोरनि समस्यायानो गोग्लैनाय जाहैयो बेनि आन्दारावहाय। एस ए होल दुलाराय बर' फरायसा आफादा सिन्थाधारा खालामनांगौ जायो। बे मोनसे गोथार आफादनि मोनसे गुन। दिनै आङो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोन सारमोनखौ बुजायनो नाजादों बे नङा। जास्ट आङो आंनि मोनदांथिजों मोनदांनाय भिउखौ नोंथांमोननि सिगाङाव होनो सानदों आरो आर'ज गाबनो सानदों सारमोननाव। जोहोलाव एबा दैदेनगिरिखौ लेबेल नायाजासे सनमान होनाया मोनसे बिराद गिदिर हाबा। जोहोलावखौ जोङो सनमान होलायनांगौ, दैदेनगिरिखौ जोङो सनमान होलायनांगौ आरो बेवहाय लेबेलनि बाथ्रा फैया सनमान होनायाव। अब्लासो गावजों गाव रेसपेक्टआ थालायगोन आरो जोंबो जोंनि मोननांगौ थांखियाव जोङो ज' ज'यै थांनो हागोन। दा आदा हारिमु एक्स एनडिपिनिफ्राय आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि गेजेराव मा डिबेट जादों बेखौथ' आङो फिन गोदान बुंफिननांगौनि गोनांथि गैया। नोंथांमोन बयबो गाइसमोन आरो रायजो राजाफोरा ससियेल मिडियायावनो नुगासिनो दंखायो। दा आंनि आर'जआ बेल'नो जे नोंथांमोन सारमोननि आखायाव गोबां रायजो राजाया फोथायनानै बा रायजो राजाया सापर्ट दङ। नोंथांमोननि आखायाव दैदेनगिरिनि आखायाव गिलिर बिबान दं हिसाबै सारमोना दैदेनगिरि, दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफ्राबो बिराद गिदिर दैदेनगिरि, आदा हारिमु मोनाबो बिराद गिदिर दैदेनगिरि। बेखायनो सारमोना मोनसे प्लेटफर्माव फैनो हागोन ना हाया आंनि बे मोनसे गिदिर सोंथि। जे आलादा आलादा ब्रान्स दालायाव थायोबाबो एखे बिफांनि मोनसे रोदायाव जोङो फैनो हागोन ना हाया बे आंनि बिराद गिदिर सोंथि सारमोननिसिम। आरो रायजो राजाफ्राबो खौसेथि जानायखौनो लुबैदों।
गावजों गाव बखिलायबाय थानानै ब्लेम होलायबाय थानानै जेबो मुलाम्फा गैया। दिनै पलिटिक्स उइदिन पलिटिकेल पार्टि, पलिटिक्सआ पलिटिकेल पार्टिफोरनि गेजेराव जायोब्ला आलादा खोथा। बखिलायनाय, ब्लेम होलायनाय, नांलायलायनाय, डिबेट जालायनाया बियो कमन फिचार्स पलिटिकेल पार्टिफोरनि थाखाय। नाथाय जोङो साननांगौ बाथ्राया बे जे एबसुआबो मोनसे नन पलिटिकेल, XNDPआबो मोनसे नन पलिटिकेल आफाद। दुलाराय बर' फरायसा आफादखौथ' बयबो मिथियो। जाथिनि थैस' थांस'नि बाथ्रा आरो बिबान रुजुननानै हाबा मावबोनाय मोनसे बिराद गिदिर बेकबन अर्गानाइजेसन दुलाराय बर' फरायसा आफादा, अल बड' स्टुडेन्टस इउनियना। आरो गुबुन फारसेथिं NDPआबो मोनसे समाव जाथिनि बिराद गिदिर बिबान रुजुननानै जाथिनि फारसे हाथियारनि जांख्रिथायखौ लानानै दावहा नांबोनाय, जुजिबोनाय, थैस' थांस' बर' हारिनिनो दावहा नांबोनाय मोनसे नन पलिटिकेल मोनसे आफाद। दा बिथांमोननि गेजेराव डिबेट जानाया जाहैबाय मोननैबो नन पलिटिकेल आफाद। दा बिथांमोना जाथिनि थैस' थांस'नि गिलिर बिबान रुजुननानै हाबा मावलायग्रा मोननैबो जाथियथा आफादा गावजों गाव नांलायलायबाय थायोब्ला जों रायजो राजाफोरनि गेजेराव कनफिउस फैयो। बेखायनो थाबैनो सारमोना बे कनफिउस गोनो गोथो जानायखौ जाहाथे थाबैनो फोजोबना होयो, बेखौनो आङो सारमोननिसिम आर'ज गाबबाय। नाथाय गारबोनाय सिनारिफोरखौ जों नायहरफिननानै सोलायनायनि खाबु लानांगौ। आरो जोंखौ जाखांनाय जाथायफोरा मालाबा मालाबा खाबु होयो सोलायनो थाखाय, बा जाखांनाय जाथायखौ नायहरफिननानै जोङो मा आवगयखो मा मोनखो बेखौ मोनसे दाजाब दानख' खालामहरनायनि, रिभिउ खालामनायनि मोनसे सुबिदा होयो जाखांनाय जाथाया। बेखौ नोंथांमोन बयबो मिन्थिखागौ। दिनैनि थारिखआव गावजों गाव डिबेट होलायनायनि सम गैया सारमोन। जोङो खौसे जानायनिसो सम। जोंनो दुलाराय बर' फरायसाखौबो जाथिनि सिनस्रि आफाद हिसाबै जोबोर गोनांथि, बेखौबो नागारनानै जों थांना थानो हाया। फारसेथिं XNDP बिथांमोनखौबो जोंनो नांगौ। बिथांमोनाबो गाव लामाजों गाव जाथिनि डेभेलपमेन्टनि हाबा मावो। आरो बिथांमोननिफ्राय जा दैदेनगिरि उजिदों बिथांमोनखौबो जोंनि हारिनि गेजेराव जोबोद गोनांथि आरो सनमान होलायनांगौ। आङो बेखौसो बुंनो लुबैदों सारमोन, गाइसमोन, रायजो राजा नोंथांमोन। आङो नैबे खोथाखौ बुंनो लुबैदों जे फ्राय बांसिन खोथाखौनो जोङो नेगेटिभआव लालायनो नाङा, पजिटिभआव लानांगौ। आरो जोङो हिउमेन भेलुखौ बुजिलायनानै जाथिनि सार्थआव बा सुबुं जौगानायनि सार्थआव जाहाथे सारमोना ज' ज'यै मावलाङो, बेखौ आङो आर'ज गाबनानै दिनैनि भिडिअखौ फोजोबनो सानबाय। आरो बेजों लोगोसे जायफोर निउस पर्टेल बिथांमोना एखमबा बबेबायाव जोङो नुनो मोनो माखासे मिसलिड खालामनाय, जायफोर निउस पर्टेलफोरनि चिफ एडिटर बिथांमोना बिदि खालामद्रायाखैब्लाबो जों नुनो मोननायाव मा भिउयै खालामदों बेखौथ' जों बुजिला। खिन्थु जाहाथे जों सुबुं माहारिनि गेजेराव आरो हारिनि गेजेराव गुलुं गुजुं फैया, बे रोखोमनि सिन्थाधाराखौ खालामनानै जाहाथे भिडिअखौ होयो। दिनैनि भिडिअनि गेजेरजों आङो बेखौनो आर'ज गाबनाय जाबाय। भिडिअखौ मोजां मोनबायबा गाइसमोन अन्नानै शेयार, कमेन्ट आरो लाइक होनो दाबाव। लोगोसे जायफोर बिथांमोना आंनि चेनेलाव गोदान, बे बिथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो हागोन। लोगोसे खनानि बेल आइकनखौ थुनो हागोन, जाहाथे बिथाङा आंजों कानेक्सनाव जेब्लायबो थाबाय थानो हायो। थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ अल।